guys, दा इभिनिं जाबाय आरो ना बेलासिबाय बेनिफ्राय दा इन्दिरा गान्धी स्टेडियामाव जोङो थांगासिनो दङ बड'लेण्ड मा होनो मोहत्सव जानो ना डेलिगेट्स कितना रुपया भैया कितना रुपया आओ मैडम देखो 200 रुपए का नहीं चाहिए 100 में देगा तो लेंगे 4 नोंथांमोनहाबो नुनो मोनगोन मोहत्सवआव मा मा सावरायनाय जायो देखायदो दा जोङो मा होनो बास गारि गाखोनो मोनबाय आरो ना दिल्लीनि बासाव गाखोनो मोना मानसि मोनदों बारा बुगा बोनाय लिरनानै मानसिया माबायदि ना दिल्लीनि बासाव गाखोनो मोना बायदि मोनदों होनदों आच्छा मोजां मोनदों फार्स्ट टाइम आसा खालामो बिदि मोनबाय थागोन आरोबाव मोजां मोनबाय आरो बेरायनो मोननानै
माने नुयै नुयै जायगाखौ नुबाय नालाय जायबाबो एसेबाबो माबा मोनो गोसोआव गोजोननाय मोनो जों दा मा होनो सिगां फारसे आवगायलांगासिनो दङ दान्दिसे उनाव जों हल सिङावनो सहैनो हासिगोन गासिमोन एसे गोजौ गोजौ नुबायानो जोङो ना मेंगोन आरो दाउ एसे फट' साफायनोसै जोंफ्राबो ini लादो नै से मेन गेटआ रायजोफोर